सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआव आं आयुष्मान भारत हेल्थ कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। जाय बिथांमोना आयुष्मान हेल्थ कार्डखौ आइडेन्टिफाइ खालामबाय एबा आधार कार्डजों भेरिफाइ खालामबाय, भेरिफाइ खालामखांनायनि उनाव एप्रुभ जायोबा नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हायो। माबोरै डाउनलड खालामो दिनैनि भिडिअ दिन्थिनोसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। फै भिडिअखौ जागायजेननोसै। आं डाटाखौ अन खालामना लानोसै। बिनि उनाव मोनसे एप्स दं, नैबे आयुष्मान एप्स, बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै होगोन, नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेजों बानायबानो जाबाय। आं बे एप्सखौ अपेन खालामना लाबाय। फार्स्ट टाइम अपेन खालामबा बेबायदि श' जागोन। ओमफ्राय नैबे लगिनआव सोना होबानो जाबाय। ओमफ्राय नैबेखौ बेनिफिसियारियाव क्लिक खालामदो। ओमफ्राय बिनि उनाव नैबाव मबाइल नाम्बार होनानै भेरिफाइ खालामदो। आं मबाइल नाम्बार होनोसै। ओमफ्राय नैबे मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नैबे भेरिफाइआव सोना होदो। OTP थांगोन बे मबाइल नाम्बाराव। ओमफ्राय बेखौ फिलआप खालामदो। आं अट'मेटिक खालाम होबाय। ओमफ्राय नैबाव खेबसा फिलआप खालामनोसै। ओमफ्राय नैबाव लगिनआव सोना होदो। एसे लडिं जादों, ओंखारबाय। दाना नैबे गोजौनि स्टेटआव सेलेक्ट खालामना होदो। आं आसामखौ सेलेक्ट खालामसै। बिनि उनाव स्किमाव मोनसे दंखायो नै PMJOY, बेखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय बिनि उनाव नैबाव सार्च बाय माजों नागिरो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो। फेमिलि आइडि रेशन कार्डजों नागिरनो हागोन, नामजों नागिरनो हागोन। आं नामजों होनोसै। रेशन कार्डजों होबा रेशन कार्डनि नामखौ होबानो जाबाय। ओमफ्राय नैबाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामसै। ओमफ्राय नैबाव नाम सेरनोसै, सोरनिखौ नागिरो। ओमफ्राय नैबाव जेन्डार सेलेक्ट खालामसै। ओमफ्राय बिनि उनाव सार्चआव क्लिक खालामसै। ओंखारबाय नै आंनिया। नैबे ग्रिन कालार जानाया डाउनलड जागोन। बे एप्रुभ जाखांखाबाय। नैबाव एप्रुभ देखायखादों। आंना नैबेनो। आं बेखौ एप्रुभआव सोनोसै। ओमफ्राय बेखौ खालामनायनि सिगां मोनसे एप्स दं, फेस अथेन्टिकेसन खालामनोबा, नाथाय आधार कार्डनि OTP जों होनोबा बे एप्सखौ नाङा। जुदि नोंथाङा मबाइल नाम्बार गैया एबा मिन्थिया, अब्ला नोंथांमोना नैबे एप्सखौ डाउनलड खालामना आधार FaceRd आर्लि एक्सेस, बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय थांनानै डाउनलड खालामना लाग्रो। नङाबा आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन। जुदि नोंथांमोना आधार कार्डआव OTP गैया एबा आधार कार्ड मबाइल नाम्बार गैया अब्लासो। जुदि मबाइल नाम्बार दंखायो, OTP दं, आधार कार्डआव मबाइल नाम्बार लिंक थानाय मबाइला दंखायोबा अब्ला OTP होनो हायो बायदिबा बेखौ आधार OTPखौ सेलेक्ट खालाम। आं नैबे फेस अथेन्टिकेसनावसो बेजोंसो खालामगोन। आंना डाउनलड खालामनाय दंखायो आधार FaceRdआ, बेनिखायनो आं फेस अट'आव होनोसै। बिनि उनावहाय भेरिफाइआव होनोसै। ओमफ्राय बेखौ गाहायाव थांनानै टार्म एन्ड कन्डिसनखौ एक्सेप्ट खालामनोसै। एलाउआव सोबाय। आंनि फेसजोंहाय अथेन्टिकेसन जानोसै बियो। जाबाय। बेनि उनाव हारसिं लडिं जानोसै नै। नोंथांमोना जेब्ला आधार कार्डनि मबाइल नाम्बार गैया अब्ला बेबायदि बानायनो हागोन। आरो आधार कार्डआव मबाइल दंखायोबा
बिदि बानायबानो जाबाय। बेनि उनावहाय नै माबा रेशन कार्डनि नाम्बारा डाइरेक्ट ओंखारखाबाय। ओमफ्राय नैबाव सार्चआव सेरदो। ओमफ्राय नैबे ओरै साइडजों डाउनलड लिरनाय दं, बे डाउनलडआव सेरदो। होमबानो डाउनलड खालामना लानो हासिगोन। जिखुनु जाया सासेनि जाबानो न'खराव साबेसे दं बिनि गासिबोखौबो डाउनलड खालामना लाजोबनो हायो। सासेनिल' जानांगौ। न'खराव साबेसे दं मानसिया बिनि श' जाजोबखायो सासेनि जाबानो। जाबाय नै आं गोजौनिखौ डाउनलड खालामखाबाय। आं मोनसेल' खालामनानै दिन्थिनोसै थाब जानायनि, बेनिखायनो आं नैबाव सेरबाय। बेनि उनावहाय नै ओंखारबाय। ओमफ्राय नैबेखौ डाउनलडआव सेरदो। अके। ओमफ्राय PDF ब्राउजारजों अपेन जागोन। आं नैबेखौ सेलेक्ट खालामबाय, जिखुनु जाया मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे खनानि मोनथाम डटआव सेरनानै डाउनलडआव सेरना हो, नङाबा डाउनलडखौनो थाया। नै दा डाउनलड जाबाय थाबाय मोनसिगोन। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहाबो बेबायदिनो डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।